मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्रायहाय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैलाय बायदि। लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौहाय सोर रोजाबदों आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ फारियै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौहाय बिबी एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे चेनेलाहाय गोदानै खुलिनायसो दे लोगोफोर, नोंथांमोना बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हमथा हाला दे। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअहायनो गाहायै जों फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर' फिल्म इन्डास्ट्रिनिनो बयनिख्रुइबो मुंदांखासिन आरो नोंथांमोना बयबो सिनायजोबखानाय लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे बिबी नार्जारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे हमथा हाला अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन इलिसा बर' बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां लेसन रामिया दे। लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां गोसोआ हमथा हाला अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअखौहाय माखासे साननि गेजेरावहायनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।